Suti pelli kawakati. Na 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 na. Aku philali marta nang nilaibo. Peido sona parnaisenji. Tuh minjala lebih ya. Mayhur Najari, hai abon, hai agay, welcome agay, ang live stream mo sa pinay takay. Karaw po petara, ang live na. Mang sana pa kilay mayhur agay, kista ulay. Mang sana pa inay. Hai abasanan. Es Najari Porkia. Hai. Ang dong abon ang live na raw pithalale may di. Ngisira ko unthala nama. रावबो फैथारला आं लाइभआव दाना लाइभखौबो आंबो फैनाय जाला एक्सुलि मा होनो आरोना ओंखायनो लाइभआव फैला ने आंनियावहाय आगोलावसो जि मानसि जायोमोन दाना जाला मा ओंख्रि जाना फैखो आगै सनामोन एस नार्जारि परके मा ओंख्रि जाबोखो आगै खिथाहरलाय सासे दं लाइक हरबाय सोरबा थेंक इउ लाइक हरनायनि थाखाय सबाय खारि आरो दाउ लकेल सोमोन आब' आयु मालाय गोथावथारहाय सबाय खारिनो आं सबाय ओंख्रिखौ गोथाव मोनथारो सबाय थादुन बेफोरखौ गोथाव मोनो आरोना जानो गोथाव मोनो लाइक दानाबो सना थेंक इउ आगै एस नार्जारि गोजोननाय थाबाय नोंनिसिम नोंहालाय मा ओंख्रि जाबोनाय एस नार्जारि आगै खोन्थाहरलाय मा ओंख्रि जाबोदों मा ओंख्रि जानो फैखो उन्दुनो ओंखारबाय नामा नोंसोरलाय खयथा जाखो टाइमालाय आयु 10ता जानोसै टाइमाबो माथोलाय टाइमा 10तायानो जाबाय नाजों टमेट'सोमोन बा मालाय गोथावहाय आंहालाय दिनै मिरामिससो जादोंहाय सोर लाब लाब हरखोब्रा थेंक इउ लाब लाब हरनायनि थाखाय सोर हरखो मिरामिससोहाय आंहा दिनैहाय माबासो जादों मा ओंख्रिमोनलाय आलु कफि दहाय साननि नोंगौ नामा बोसोनानो औ आगै औ मा
आगैयाथ' सबाइ खारै होनलायलायनाय जोंनि ओरैनि नंखाया खोमा। मैहुरा बावबायलां। लाइभ फैयैया गोबावसैना आं नोंसोरखौ बावजोब्बाय अबे अबेनिमोनथाय आगै सनाफ्रा। बावजोब्बाय आङो। आगोलावसो फैबाय थानाय समाव गोसोआव थाबायमोन। सोर सोर अबेनि। लाइभखौनो फैनोनो मोनला दाना बाबुनि माबा गायनो थाखायनो। बाबुआनो जा दुस्थ' खालामोना उन्दुद'नो नागिरा ओंखायनो। अदालगुरिनि आंनो जासुलामोन लागोनि नामाथाय। पियार जासुलामोन लागोनि। जोंहानि मैहुर नार्जारि आगैयालाय बाहानि। खोन्थाहरसाय मैहुर। उन्दुनो ओंखारदोंना ओंखाराखै नोंसोरो? दाबो उन्दुआ नोंसोरो? मेंख' गैया जोंना नंगुमै मेंख' माबायाव थांदों आरोना हाबायाव थांदों आरोना ओंखायनो आङो लाइभ फैदों बरिं जाबायना हारसिङै उन्दुनोबो ओंखारा मानोबो ओंखारा। आयौ थाम्फैया नै फाग्लासो दां थाम्फैयाबो। मोदोम गिदिर नुथारबाय आब'। मोदोम देरथारबाय नै मोदोम गिदिरथार नै। मोदोम देरबाय मा खालामनो जानायाबो अयथासारना। दिनावनो खननै खनथाम जायो देरा जायो। एक्सुलि ना आगै मोदोम गिदिरफोरा जाबाबो देरो जायाबाबो देरो आरोना। ओमफ्राय आङो जानायफोरखौ एसे कन्ट्रल खालामो। होमबाबो हामा ओंखायनो दुखु मोननानै रासिन जायो आङो होननायसो जादों। आंसो आब' लाभ होनाया मैहुर आगै जोंहा थेंकिउ लाभ होनायनि थाखाय। थांजोब्बाय हनै रावबो गैला नोंसोर सानैल'खा रावबो फैखाया आंनि लाइफआव दानो। जायै जायैनो मोदोमा माबाबाय। चिरांनि जोंबो मैया बिजनि थांदोंमोन बिजनि। माबा बिजनि उलुबारियाव थांदोंमोन जों बिजनि उलुबारियावहाय। बिजनियाबोथ' चिरां गोलैयोना। चिरां गोलैया दालाय। थांबायसो नामा सासेल'सै हनै 1सो देखायदों। उन्दुनो ओंखारबाय माथो आब'। उन्दुनो ओंखाराखै आं सासे मानसि न'आव गैयाबाथाय उन्दुनो ओंखारा आरोना। बिदिनो सियायो माबायो ओमफ्राय उन्दुनो ओंखारां जायो ओमफ्राय उन्दुलांबाबो निन थाङा आरोना। नै फैबायदां बिदि साननानै उन्दुनो ओंखारा आरोना। उन्दुनो लुबैयो उन्दुनो निन थाङा। आयौ मिनिहरबायलै सोरबा। जोंहानि मैहुर आगैया मिनिहरबायलै आंखौहाय। मथि बुरि जाहैबाय आङो मथि बुरि। आंसे बाबु देरबावबा बोसोरथामसोनि उनाव बोसोरब्रैसोनि उनाव जिम लानोसैब्रा। ओमफ्राय स्लिम बेक जानोसै आंबो मुदुफुल बायदि ओरै। मुदुफुल बायदि स्लिम बेक जानोसै आं ओरैहाय। मोदोमहां एसे। नों हाबा थाङाखै नामा? अह थारमाने जोंहानि न'निबो मानसि नङा नालाय। थारमाने जोंहानि आंनि बोराया गारि भारासो सालायो नालाय। गारिखौ भारा लांदों आरोना हाबायावहाय ओंखायनो थांदों। बे माबायावनो दङ गसाइगावआवनो आरो ओमफ्राय हाबा जोबाखै नामानो दाबो हगाराखै। सोरबा लायखो फैबाय फैनानै। थेंकिउ लाइक होनायनि थाखाय सोर गोदान फैदों कमेन्ट हरदो दे एसे स्रायनो जोंहा लोखिफोर। प्रमद नार्जारि आगैसो हाय प्रमद वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिमाव। बिदिसो नामा आब' सना? औ बिदिसो गारि भारा सालायो नालाय ओमफ्राय थारमाने गारि भारा लांबाय फुङावनो लांनानै
हाबा होदों जाहैदों दासो ओमफ्राय हाबा जोबाखै ओंखायनो हगाराखै आरोना उन्दुनो ओंखारबाय नामा मानो सियायखो उन्दुनो ओंखारबायानो होनजाबाय आरोना ओमफ्राय उन्दुबाबो निन थाङा माबा मानसि फैयागौमानि बेबायदि जाहैबाय आरो done like done thank you प्रमद नार्जारि आगै मा ओंख्रि जाना फैनायलाय खोन्थाहरसाय मा ओंख्रि जाना फैदों प्रमद नार्जारि नोंथां सासेल'सै दा हनै गैला रावबो थांजोब्बाय सोरबा सासेल'सै खोमा वानसो देखायबाय आंनियावलाय माथो नोंसोर आंजों फेसबुकआव लोगो दंना गैयालाय आगैमोन आंनि फेसबुकनि नामा बेनो आरोना मन्जुलि ब्रह्मआनो फेसबुकआवबो एक्टिभ दंगासिनो आरोना आङो दा मानि होनजायो आंसो दं आब' नोंसोर नोंल'सै खोमालाय गैलागोन रावबो ओमफ्राय एस नार्जारि आगै नोंना फेसबुक दंना गैया फेसबुक दंबा खोन्थाहरलाय आंनो आंखौ फल' खालाम दे ओमफ्राय आंबो नोंखौ फल' बेक खालामगोन थांजोब्बायलै सोर फैबावनोब्रा मोनाबायदा उन्दुजोब्बाय बे दं मा नाम फेसबुकआव फेसबुकआव लोगो मोनबाय इन्सटाग्रामाव गान खननायबो जाखाया जुदि एस नार्जारि औ एस नार्जारि ओंखाना दे दाय सार्च खालामनायनानै एड फ्रेन्ड हरगोन आं अके प्रमद नार्जारि अन अके थेंक इउ अके ओमफ्राय सासेल' देखायो ओमफ्राय दङ आरो मानसिफोराना अनलि ना हरनाय बोलैथे प्रमद नार्जारि आगैबो दं एस नार्जारिबो दं ओमफ्राय माथो माबा वानल' देखायो मोनथाम दं आंना फेसबुकआनो आंनिखौथ' खर'सो गरम जागोन ना आंनियाथ' मोनबासिम दङ मोनबाखौबो एक्टिभ खालामजोबो आं गैला उन्दुनो ओंखारबाय नामा मैहुर ओइ मैहुर आगै उन्दुनो ओंखारगोन ना मागोन नोंलाय आङो इउटुबावनो बाबाय आं भिउसानो फैला आंना लाजिनोसो ओंखारबाय आङो 40-50 साइडनिनो दावखोआ लाजिनो ओंखारबाय आङो इउटुबाव ओंखारनो रागासो हामला आङो जायखौनो मोनो बेखौनो जावद्लाबायग्रासो नोंसोरखौबो जावगोन र' बोरैबा मोनोबा बिदिसो ओंखारसै आङो बिदिसो कन्टेन्ट लाबोनोसै आं एबार जायखौनो बेखौनो जावगोन आं मा नाम नोंना फेसबुकआव मन्जुलि ब्रह्म MA बेनो नैबे फेसबुकआव जा नाम ना माबायाव इउटुबाव बेनो आरोना ब्रह्म आंबो ओइ आं लाबोआखैना हनै दङ ओमफ्राय मानो चार्जार नांबावगौ दासोलाय मानो चार्जार बाव दासो मानो चार्जार बाव होनदां दासो र' आं चार्जार हैग्रोनि ए गोलैलांबाय नानि लाबोनानै दोनफैदों बियो हा गेदा ना मा देनानै दोन आं दा खेवहैगोन फैबा आयौ गोजांनायाव गोलैलांबायलै मारै दोन आं दा खेवहैगोन ना फैबा
दाना थाबथायासै आरोना बुबाय दोनामोन आंबा दहायबा मा होनदों नोंबो आंखौ खालाम आंना बेनो मैहुर नार्जारियानो आब' अके जागोन दे ओमफ्राय नोंहालाय मानो मेसेजखौ डिलिट खालामखोलै लामाया जायाखै आंबो गारबाय इउटुबखौ लामा अ लिरनाया जायाखै अ सरि देरहा ब्र हेल' आब' नै हेल' वेलकाम देरहा आगै आंनि इउटुब चेनेलाव नुजाफैनो हानायनि थाखाय आरोना मतलब जानला होनलाबायग्रा जाबायलै इउटुब लाइभआव आयदै होननायफ्रानो जालायलांला गगायाबा हामला आं नोंसोरखौ फल' बेक खालामगोन कमेन्टफोर मोनसे लिरनानै हरबानो जाबाय माबाफ्राव भिडिअफ्राव फेसबुक पेजाव मेरला दं आंना मोनबा ना 6थासिम दङ 6थायावबो आङो सालायजोबखायो आरोना एक्टिभ जोबखा 6था इउटुबावबो माबायाव सरि फेसबुकावबो आरोना नोंसोर जेखिनि मोनसे मोननै हरबानो जाबाय नुबानो मा ओंख्रि जाखो आब' होनदों ओंख्रिया जोंना माबासोलै आगै दहाय साननि ओंख्रि संनो बानानै आलु कफि लाब्राजों जादलाबायबाय हाबा दं नालाय गामियाव ओमफ्राय गासिबो हाबायाव जाहैजोब्बाय नालाय आंल'सो ओंखायनो आङो बेजों जाबाय आरोना राजा रानि साबेसे जाखो सानै जाबाय नानि सासेया 11 बोसोर जाबाय नानिया ओमफ्राय बाबुआथ' दैसाया उन्दैसो दासो 1.5 बोसोर आरोना दैसाया ए होनदों जोंहा देरहाया मा सोङामोन मा ओंख्रि ओंख्रि नोंस्रालाय माथो ओंख्रि जाना फैखोलै देरहा आगै मा ओंख्रि जाना फैनाय इउटुबखौनो आङो रागानो माबाया सर्टस भिडिअ आंना 10K ना 11K थांबायमोन आरोना सर्टसाहाय ओमफ्राय सर्टसाव होलाना आङो बांद्राय दाना ओमफ्राय खमाय 1K ल'सैब्रा माहानि आब' नों मावहानि नों आब' आं गसाइगावनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगाव नोंहालाय माहानि देरहाब्र' नों माहानि खिथाहरलाय भिउस फैयैखायनो आङो जा दुखु मोनबाय आंनि हगारनायानो जायाना आंनिखौ नायनो बायो मानसिफ्रा सानलायलांबाय आङो आंथ' बयनिखौबो नायोना नुसननायफोरखौहाय सोर दंथाय कमेन्ट हरलाय जोंहा एसे खबरफोरालाय मारै आब' खबरफोरा बिदिनोसै मा होनबावनो आरोना दुखु सुखुनि गेजेराव मानसि मालाबा दुखु मालाबा सुखु सामफ्रामबोथ' सुखु जानो हाखाया नालाय ओंखायनो आरोना जोंहा मैद्रुजों बायगन सेफ्लेनायमोन आब' फान्थाव बाथोन होननाय जादों आरोना नोंनिबा आं बाक्सानि आब' होनदों बाक्सानि बाक्सा गोजान जायोलै बाक्सायानो जोंनिफ्राय ओरैहाय गोजान बेसेबांबा किल'मिटार जायोना जों मैया बिजनि थांदोंमोन बिजनि देरहाया बाक्सानि मा गामिनो देरहा बाक्सा मा गामि जाहैदों खिथाद' नै दुमनिनि ना मा जाखो दुमनि ना दुमनि जाखो फरायनोबो रोंलायलाङाहां दुमनि खोनाफेरबावाखै आंहा दिनै फार्स्ट टाइम खोनाबाय आं दुमनि गामिबो दं होननानै हाबानि आयै खांग्रांलांबाय फाग्लाया मा नांनायनि खांग्रांखो बेहालाय
जौ फेनाय थां बालथांलाय फाग्लासो देरहागै नोंना फेसबुक दंना गैया फेसबुक दङबा आंखौ फल' खालाम मन्जुलि ब्रह्म दे ओमफ्राय आंबो नोंखौ फल' बेक खालामगोन दे आगै दे डमनि मा गामि डमिनि मा गामि डमिनि मा गामि होनदों डमिनिनि सिङावबो आरो गामि दंबावोसो आरो होमबालाय मिथिया बुजिया होनना गान दामगासिनो दं मिथिबायना आं थांनांसिगोन आब' आंहा डिउटि दं आंना बहा दंहैयो नोंलाय मैहुर डिउटियाव थांसै आरोना दे थां दे आगै दे गुड नाइट आगै दे थांदो दे खामानि दङबालाय आरो बोरैथो थाबाय थानो आरोना बाय बाय गुड नाइट मैहुर आगै जोंहा देरहाया मा होनदों आं क'क्राझाराव दाखालि थांना फैदों आब' बड'लेण्ड इउनिभारसिटियाव क'क्राझाराव ना क'क्राझारा जोंनिफ्राय बिदिनो 40 ना 60 किल'मिटार जायो आरोना ओमफ्राय ट्रेनजों थाङोब्ला 45 मिनिट लायो ओमफ्राय विंगारफोरजों थाङोबा 1.5 घन्टा लायो आरोना जोंनि गसाइगावनिफ्राय गसाइगावआ एखे बेंगल बर्डारथार आरोना ओरैहाय लास्टावसो फैथारनांगौ जोंनानो जोबथा फैबाय होनजायो आरोना डमनि जाराबारिनि डमनि जाराबारिनिनो जाराबारिनिनो सिनायो नामा ओइ बेना मेसेजखौ डिलिट खालामलायबाय एस नार्जारिया सोरजों जागोन सोरजों जाया होननायखौ दामगासिनो दंलै हाबायाव आंहासो बिखा ख्लाब ख्लाब मोनो होननायखौहाय जा हाबफैदों आवासा नोंसोर खोनायाखैदां ना देरहाया लांदाक फाराखौ सिनायो नामा नों होनदों लांदां फाराखौ सिनायो नामानो देरहा माखौ ब्र' नों लांदां फारा गामिखौ सिनायो नामानो सोरजों जागोन सोरजों जाया आं चिराङावनो दं माबायाव चिरां मा मावोलै आगै मैहुर खोन्थालाय जोंहा मा मावो आगै सना लोखि मावाखै ब्र' होनदों पेरेपे बेंफादोंनायजों होनगासिनो दं नाङा आंनो नाङा टाउन सहरनि सिख्लाखौ गामि सहरनि सिख्लायासो मावनाय दांनायाव आखा फाखा आंखौ गाज्रि नुथारबाय नामा मोदोम देरनायखौ हो माबा एस नार्जारि आगै मैहुर आगै देरहा आगै खोन्थालाय असाइस नुबाय ने एम्बु बायदि आब' मनिटाइज जाबाय नामा नोंना इउटुब चेनेला मा सोंखो नों आं दुखुआनो मनिटाइज जाहां ओमफ्राय बे 300खौनो बारायहोनोनो हाया आङो नायनायानो नायाबा रावबो आंखौहाय फेमाससो जानांसिगोन आंबो मोसादलाबायग्रा एसे बयबो सिनायनायनि ना मा होनो गाज्रिखौसो नायोना दानि मानसिफोरा मोजांखौ मालाबाबो नाया ओंखायनो आंबो गाज्रिसो देखायग्रा जानोसै एबार मोसादलाबायनानै बादलाबायनानै ना मा होनो देरहानि नाम्बारा हरसाय
ना मा होनदों? डिलिट खालामलायबाय हनै गावहा। पें पादांनायजों 300 नांबावगौ आंना मनिटाइज जानो 300 दाउखौलाय फार्स्टलाय आप डाउन जायो एखमबा 85 86 आव थाफैबाबो माबा डाइरेक्ट खमायनानै 80 आव थाफैयो एखमबा 79 आव 79 थालाय लाङो ओमफ्राय बिदिखायनो दुखु मोनबाय आङो। देरहानि नाम्बारखौ नांगौमोन आंनो। देरहा नोंनि नाम्बारखौ नांगौनो हनै एस नार्जारि 4Kनो मालाबा आलासि जाहैबा खाब्लांबायनो खोमा। उन्दुनोसो ओंखारबाय आङो फैयाबो नङाबा दाबो। नाङा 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 फेसबुकआव मा नामथाय देरहा नोंना फेसबुकआव मा नामनो सोंदों हनै जोंहानि एस नार्जारिया खोन्थाहरना हो दे। खिथानानै हो खिथानानै बे 300खौनो बारायहोनो हाला आङो लासिंसिंनो आसरितनो। मोजां कन्टेन्ट लाबोबा नायालै मानसिफ्रा। मेसेज माबाया डिलिट जाफैबाय नै जोंहा। मोजांसो नुदों मोदोम गोनां आब'नो। आयु आंहा लानोसो बाथारलायबाय मोदोम गिदिरखौ लानो बायो आं लाजिनो ओंखारो। एसेमाव हरबा आब'आ खावगोन दा हरखा सं नाम्बारखौ खावगोन दा हरखा। फेसबुकाव लोगो जालायनानै माबा लालायदो खावजागोनबोहाय आंजों। दुंखारलाबायखोब्रा मानसि फैयालाय। बुजिया बुजिया नोंबो रोङा आंबो रोङा। डिलिट खालामफिन र' दानो स्क्रिनशट लागोन आंनो। आंलाय मानो नांगौ खिथा दे आं नाङा ना। दे आं नाया दे आं मिक्सेबनानै थागोन दे नोंसोर हरलाय दे आं मिक्सेबनानै थागोन ना। मथि रानि जाबाय आं। खाओ पियो मजा करो होननायसो जाबाय। ओरैनोसो आरो हरद' होनदोंनो हरबा होनदों। दे आं मिक्सेबनानै थासै दे हरदो दे। आं मिसेबाय दे हरदो दे थाबनो। बुजिया मिसेबाय आं दे हरदो। बोरो दाबो हरखाङा नायगुलायबायसो। मिसेबफिनबाय आं थाब हर दे। बुजिया सोमजिया नोंबो रोङा। मा होनदों आब' आं बरिं जागोन ब्र'जों सानैजों गेलालायबाय थाब्ला। आब'आ बरिं जागोन ब्र' जों सानैजों खेला गेलेलायबाय थाबा होनदों। फरायनोबो रोङालै फाग्लिसो साला बुरि मानसि ना मेगनफ्राबो जाला खर'फ्राबो जाला दिमागानो सौहाला आंहा
बरिं जाया दे आंलाय कमेन्ट फरायग्रासोखाना। नोंबो रोङा आंबो रोङा आं गान खनबाय थागोन ना गेजेराव हारसिङै हा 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 होनदों नै फै सना खाथियाव मेसेजाबो मा डिलिट जाफैलै साला हरलाय दानो गाबोन कल खालामगोन हरगोन आं गोसथोनायफोरसो दं नामा एस जकिं नालाय माबायावलाय सरि एस जकिंलायनो बे एस जकिं फाग्लाखौ नायबाय थाना एस जकिं होनलायलांबाय आंसो एस नार्जारि नालाय बाक्सायावलाय ओंखायनो नाम्बार बिहरगासिनो दं नोंबो रोङा आंबो रोङा नाम्बारनो हरद' आब' नोंना गुमैया मा मावो आब' होनदों आंना गुमैया खोन्थाबाय आङो गारि सालायो होननानै दहाय खिथादों खोनायाखै नों खोमायाव फै थाङा नोंना खोमाया मानो खोनासङाखै नोङो होननाय जादों गैयालै नै गैयाबालाय मानोथो नाम्बार बिदों ना हाबा जाखानाय नामा जबाल नोंसोरलाय ना सेंग्राफोर जाखो खोन्थाहरसाय सोर हाबा जानाय सोर सेंग्राफोर आंनि आइडिया सानैबो सेंग्रा जानांगौ मोनबाय ना ब्र नाम्बारानो अबाव हरनायनि मोनबाय ना नाम्बारा रौखो सिजायबाय थाखो बाल माला नाम्बार हरा नोंलाय नाम्बार मोनदोलाय आं मोनाखै मोनाखै हराखैनोबा बोरै मोननो नङा आंनो नुखायो हरबाथ' आं दावराव फरायनानै खिथाबावनोसै आं नोंबो रोङा आंबो रोङा आयौ सेंग्रासो आब' आं नागिरदोंमोन सासे दाबो मोनाखै माथो नागिरब्लाबो मालाय माथो हाबा जाखानायफ्रालाय थाब मोनथारो हो थोनिथार खोनाना आब' मा होनदों थोनिथार खोनाना आब' लाहा धोनिथार खोमा आब'लाहा धोनि नङा गरिबसो जोंहा गरिबखायनो ड्राइभार गारि सालायनानै जायो मिथियाखै धोनि नङा गरिबसो गरिबखायनो गारि सालायनानै जादों रसा नाङाबानो जाबाय आरोना रसा नाङाबानो जाबायहाय मोनजालांबाय थाबानो जाबाय फिसा फिसौ फोरोंलांबाय थानो हाबानो जाबाय नोंहालाय मानो रावजोंबो नायसनजानो दिया एस नार्जारि फेसबुकफ्राव नागिरलाबाय मेल्ला रिल्स बानायग्राफोर ओंखारबाय दाना बेफोरखौ फथायलाबाय एसे आंनिखौ ला मिस कल हर आंनाव होनदों हनै हनै गावनिखौ लानोनो मिस कल हरनोनो नाम्बारखौ खननै हरबाय आं आब' हराखैथ' आं नुनाय मोनाखै हाइदसो जादों ना मादों बेखौ मिथिला आङो नाम्बारा नों खनसेनो हरजोबजाया मिथिबायना मानो होनोब्ला नोंहा माबा लायाखै नालाय मा होनो बिदिखौ रेन्ज मारियाखैना नोंखौहाय ओमफ्राय नाम्बारा गोमोरो आरोना
नोङो नाम्बारखौ मोनबासो खननै लिरना हरनांगोन होनबासो नुजाफैगोन आरोना नोंनि नाम्बार हरनाया। नोङो ब्लु लाबासो टटेलि नाम्बारखौ हरजोबनो हायो आरोना 10टा रोखोमबो। ओंखायनो नोंनि नाम्बारा नुजाफैयाखै आरोना। मोनबा लिरनानै हर आरोना खननै। फैया नामा इउटुबाव नाम्बारा? थाङो। बे खनसेनो 10टाबो लिरना हरदों बियो। ओइलाय बिदि लिरना हर औ। 5051111141 होननायसो जादों। आथिं मिजौलायबायहाय आंहा। 111141 फाल्थुथारलै आब'आ। फाल्थु नङाबा जायो दानि जुगाव। मुगैयाहा मुजुवा होननायसो जादों। आं मा होनामोन फाल्थु होनबाय आंखौ जोंहानि देरहा गैया मा होनामोन आंलाय र' बावबाय आं। आं गान खननाय मोसानायखौ फाल्थुथारलै आब' होनबाय आरोना। सेल्फि आया दा सेल्फि लानाय। ए 505111111 होननायखौ होनदों नोङो ने? नाम्बारा हरबावद' मोनबा हरबावद' मोनबाल'सो जादों। मोनबाजों फन नाङो सोरबा। सेल्फि लाया दा सेल्फि लानाय। गोजाङाखै नोंसोरो? सिगाङाव हरबाय आं सिगांनिया नुजायाखै। बे गेजेरसो होनबालाय एस नार्जारि। सिगांनिया आलदानो सिगांनिया। फार्स्टनिफ्राय हरफिन दे। 9101 लाना हर दे। नाइन 9394 लाद' नैलाय दासो कलम खाथा नागिरबाय बियो एस जकिंआ माबाया एस नार्जारिया 150511 लास्टआव। दासो कलम नागिरखो ना माखो दाबो लिरख'वाखै नामा? राइट आब' बोरो अफाय थांखो? जाबाय दे ब्र होनदों। जाबायनो जाबाय। जाबायनो साथाम दङ सासेया कमेन्टखौनो हरा। सोर मावजि बेलाय? मेव सोर मेव बेलाय? आयै फिसाया सिखारबाय आंना। गावना लास्टआव डाबल 8नो एस नार्जारिना। आंना लास्टआव मा? आंना मोनसे 41 ओमफ्राय मोनसेया लास्टआव 15 आरोना 41 आरो 15 गोदान कल हरगोन आं गाबोन सरि गाबोनसो होनदों। गाबोन फन हरगोननो दिनै हरलानो हर थौनायखाय। गाबोनसो हरसैनो। नेट पेक गैला आब' जोबजासिम हाइड जादोंमोन लायो उफाय गैया थांदों नांसिगोन आब'। अके दे जेबो नङा दे।
जेबो नङा आंनाथ' नेटनि टेनसन गैया माबा नालाय फेसबुकआव 6था फेसबुकआवबो आङो भिडिअ हगारजोबो आरोखि ना 8-9 मिनिटनि भिडिअखौ आरो इउटुबाव हगारो आरो लाइक नायो रिल्स बानायो होमबाबो नेटआ 50%आनो थाङा आरोना आंना ओरैबायदि मोजां ना गावसोरबा बिदि दाबो 50आनो थाङाखै फुंनिफ्राय सानसे भिडिअ हगारबाय सानसे रिल्स बानायबाय सानसे सेरबाय लाइभ होब्ला फैबाय थासिगोन दे आब' आं लाइभखौनो फैनाय जानायानो नङालै दिनैहायबो आरो नोंगुमै गैयैखायसो फैनाय जादों सोना हरलाय एमबि आंनो आब' 1.5 GB होनदों आंनिया मानि थाखाय बेबायदि मिथिबायना मबाइला 5G आंनिया 5Gआ अफार दङना जोबनो रोङा ओंखायनो दुगिथार आरोना नङाबा आंबो नोंसोरबायदि सिगाङाव बिदिनो प्रब्लेममोन आरोना नेटनि दा 5G लानानै जा दुगि जाबाय आरोना नेट जोबनो रोङैखाय मा मबाइला भिभ' 25 ना माथाय मिथिला जायखिया भिभ' आरोना 29 ना 30,000नि एमआइ औ एमआइ ना मा होनो बिदिखौ आं मिथिया बा मालायसो एसे दामनिनो बेसेबां गाबनांदों बेसेबां बुरखायनांदों मिथिबाय बेखौ लानोनो सामफ्रामबो दे आब' आरो र' थांनोसै आं गुड नाइट दे बाय बाय आंबो थांखासै बारा गोबाव थाबाय थाला आंबो बाय बाय दे देरहाबाय बाय दे आंबो थांसै होमबालाय रावबो गैखालाना आंलाय सोरजों रायलायबावनो एस नार्जारियाबो उन्दुदो आंबो उन्दुसै दे बाय बाय एस नार्जारि उन्दुसै आंबो बाबाय आं फेसबुक एसे नायद्लाबायनोसै आं दानो थाङो नामा दसे थाथ'बाव फेसबुकआव थांसैमोन आं फेसबुकआव लाइभ फैनोसैमोन आङो फेसबुकआवसो मानसि फैद्लाबायो एसे एनै फेसबुकआवथ' जा जावजाखायोलै आं गाज्रि जावखायोलै आंखौ सोरबा हास्लाबखाया जावनाया मानसि फैयैखायनो बायो आं जा जावो आंखौ फेसबुकआव मिथिबायना आयौ बोरैबा जाबाय नै लोगो खालामहर औ दे आं नोंखौ लोगो खालामहरग्रोगोन दे ओमफ्राय लाइभ फैगोन आं बाय र' लोगो खालामहरनानै लाइभ फैगोन आं मिथिबाय दा बाय बाय एस नार्जारिखा दा फेसबुकआव थांदो दे आंबो थांसै दे अके दे बाय